खुलुमबाय लोगोफोर बड' आर टेक चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो मेट्रिक रिजाल्ट HSLC मेट्रिक रिजाल्टखौ जोङो माबोरै अनलाइननि गेजेरजों गोरलैयैनो नायनो हायो बिनिनो मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। जोङो माखासे वेबसाइटनि गेजेरजों नायोब्ला जोंना गोबां लिंक मोनो आरो ओरै नागिरनांगौ गोनां जायो। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव जोङो माबोरै डाइरेक्टलि मेट्रिक रिजाल्टखौ नायनो हागोन बिनिनो मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। दा आङो नोंथांमोननि सिगाङाव जोङो मा एप्सखौ लायोब्ला जोङो डाइरेक्टलि मेट्रिक रिजाल्टखौ नायगोन फैदो बिदिब्ला आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे मबाइल स्क्रिनाव दिन्थिदिनि लोगोफोर। दा जोङो मेट्रिक रिजाल्ट नायनो थाखाय जोङो गावनि प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै आं दा आंनि प्ले स्ट'रखौ अपेन खालामनोसै। प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै जोङो नैबाहाय सार्चिंआव सार्च खालामनांगोन। सार्चिंआव जोङो सार्च खालामनांगोन सेबा अनलाइन रिजाल्ट। नै लोगोफोर स्क्रिनाव नुजाखायो सेबा रिजाल्ट 2022। दा जोङो बेखौ मेट्रिक रिजाल्ट नायनो थाखाय डाउनलड लानानै दोननांगोन। दा आंबो बेखौ डाउनलड लायाखै। नोंथांमोनाबो सोरबाफोर मेट्रिक रिजाल्ट होदोंब्ला आरो नोंथाङा सोरनिबा रिजाल्टखौ नायनानै होनो सानदोंब्ला नोंथाङा बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लादो। दा आंबो बे एप्सखौ डाउनलड खालामाखै। दा आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ डाउनलड खालामनानै सिङाव हाबनानै दिन्थिगोन। दा लोगोफोर मेट्रिक रिजाल्ट होनायनि डेट जाथ'वाखै होनब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। दा नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड लानानै दोनखानो हायो। उनाव जेला टाइम जायो अब्ला नोंथांमोना गावनि रिजाल्ट नायनांगौ दङब्ला नोंथाङा बे एप्सनि गेजेरजों गोरलैयैनो नायनो हागोन। दा आंना नै एप्लिकेसना डाउनलड जानो हमबाय। दा आं बेखौ इनस्टल खालामनोसै। दा नोंथांमोननि गेजेराव आङो बे एप्सनि सिङाव हाबनानै दिन्थिगोन। लोगोफोर आंना नै दा एप्सआ डाउनलड जाबाय। आं दा बेखौ अपेनाव होनोसै। दा अपेनाव क्लिक खालामनोसै आङो। अपेनाव होनाय लोगो लोगो नै बेबायदि अपसन नुजागोन लोगोफोर। नै कारेन्ट इयार रिजाल्ट नै जोंना नैबाय क्लिक खालामोबा नैबे जाखांनाय रिजाल्ट मानि सिगांनि 2021नि थांखांनाय रिजाल्टखौसो नुनो मोनगोन जोङो बेयाव क्लिक खालामोब्ला। दा जोङो गोदान रिजाल्ट नायनो थाखाय नैबे गोजौनि कारेन्ट इयार रिजाल्टआव क्लिक खालामनानै होनांगोन लोगोफोर नैबेहाय। दा बेयाव खालामोब्ला नै मबाइल नाम्बार नोंथाङा बे एप्सखौ रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन मबाइल नाम्बार आरो नेम होनानै। दा आङो बे एप्सखौ रेजिस्टार खालामनानै लानोसै नोंथांमोननि सिगाङाव। लोगोफोर आं दा नैबेखौ रेजिस्टाराव क्लिक खालामनानै होनोसै। रेजिस्टाराव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि अपसन नुजागोन नै लोगोफोर। नै बेयाव होनाय दंखायो लोगोफोर। नैबे जाहैबाय सेबा HSLC रिजाल्ट 2022 रिजाल्ट अन जुन 7 थारिख। जोंना रिजाल्टआ 7 थारिखआवसो अन जागोन लोगोफोर। दा नोंथांमोनाबो जायफोर बे एप्सखौ डाउनलड लायाखै डाउनलड खालामनानै लादो। जोङो बे एप्सनि गेजेरजों गोरलैयैनो रिजाल्टखौ नायनो हागोन। जोङो जेबो वेबसाइटआव लांनांगौनि गोनांथि गैया लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। आं नोंथांमोननि गेजेराव दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। मोजां मोनदोंब्ला नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामनानै गालांदो। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। थेंक्स फर वाचिं। लाभ इउ बाय बाय।